알무리도 괜찮다는 아차, 왜 중호들이 더라. 도, 시원해지네. 당황 만지 바깥으로 나왔을 수다. जों स्लिम स्लिमसो फलि होनाय न'आ बेनो नामा? जों स्लिमस्लिमसो नै आयै आलासिया बिसोरनो आयु आंनि बिजामादै जागोनासो हा फैदो फैदो हा मानो बाव थाखो फैदो आयै दा नों बिसोरनो साहाखौ होफैदो आं दै मोजां लायनो दे हा थांदो आं दा होफैसिगोन आंनि मुङा हाजेव आंलाय सानजौनायखाय फैलासो नंदोंमोन जेबो गैथारा आं जानो आलु रुनाय आरो नाफाम बाथोनसो लोंदो दे सोरथो जाखो जावैसोआलाय आयै नों बाहेरायाव थांथ'दो जावैसोखौसो नायगौमोन आङो जोंना आइया जाम्बिथार लै जाम्बिखायसो ओंखामजों जानो आलु रुनाय नाफाम बाथोनखौ साहाजों जानो होफैलायदों मा आलुजों नाफाम बाथोनजों होफैदों बिस्कुट होफैयाखै आदि खिनो ओंखारबायलै आदि खिनो ओंखारबायलै बैथिं खिग्रा दं बैथिं थांदो बैथिं खिग्रा दं बैथिं थांदो खिनो ओंखारबायलै खिनो ओंखारबायलै फाग्ला जोरैसो खिनो आदि नै गथासै खिनो ओंखारबायलै गथासै ससे फैबायलै गैलालै सिगुनलै मा खालामबावनो आंलाय सिगुनसैलै गैला खिगुनसिगोन गैला खिदों गैला खिनो ओंखारबायलै गैला गनसै माथो खालामबावनो आदि गनसै रलेरो थांसै रंबायलै दाबो खिखाखै नामा रंबायलै थांसै